बे माने सेमोन दैमा ना लोगोफोर सेमोन दैमा जा आदा मैथाया जे भिडिअ मोनसे एलबाम बानायदोंमोन ना बे जायगायावनो बानायदोंमोन आरोना सेमोन दैमानि बालागोरानाव अरुणाचल हाजो सेराव आंनि बे माउथि ब्लगाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव बरायफिनना लानाय जाबाय लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव फिन खेबसेबाव बरायफिनना लानाय जाबाय स' लोगोफोर दिनै माने आं धेमाजियाव थांगोन आरोना ओंखायनो माने बे भिडिअखौ आं माने निसामारनिफ्राय टिकेट दानसै आरोना बेवहाय टिकेट दानना लानोसै जों बेवहाय 220 स' लोगोफोर माने टिकेटखौ दानबाय आरोना जों दान लाबाय जों थांसै आरोना दसे उनावहाय बेलाय ट्रेना फैबाय आरोना जों गाखोनोसै उनाव नैहाय थिं सिगाङावथ' फैबाय ट्रेना जों गाखोसिगोन आरोना दायो ट्रेना फैबाय हनै बहुत दिननि मुरावहा दिनै ट्रेनाव गाखोनो मोनदों आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांबाथ' भिडिअखौ थ' गाखो नै बेयाव गाखोनोसै आरोना जोङो दा दायो नै ट्रेनाव माबायाव गाखोबाय सिट मोनना मोना फाइनाली मोनफैबाय आरोना जों सेमोन साफारियाव नै बा आंनि एक्सनि गेमावसो मोनदोंमोन मा होनो क्या सोच है रे तेरी जों दा नै टम टम गाखोनानै थांगासिनो आरोना सेमोन साफारिनि मेन टाउन आरोना बेयो नै ओरैजाय बे रुटानथ' जुनाय मोनहैगोनलै न' हेलौ लोगोफोर गुड मर्निं दायो माने भिडिअखौ होस्लाबजोबनो हायासै आरोना दिनै माने नेक्स्ट डे स' दिनै माने दायो आब'मोननि न'आव माने गामिखौ बेरायनो नागिरदों आरोना जोङो ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो थांगोन गेमस्रि दैमारिनि मामोनलाय एकदम पुरना गामियाव थांगोन आरोना लोगोफोर बिथांमोना नायलांबाय थादों आरोना भिडिअखौ गेमस्रि लाहानि आब'मोननि न'खौ नायनो लुगैदोंबा बिथांमोना नायलांबाय था हा गोरलैयावनो आब'आ खोनासंगासिनो आरोना जेबोआनो ओंखाराखै माथो आबौ इयावहा हा ओंखारला इयावहा हा ओंखारखाया बावसो ओइलाय पुरना रेडिअ आरोना सिगाङावसो दंमोन डिब्रुगड़ा बन्द जानायनि थाखाय रेडिअआ गाबाखैमोन सप्तासे लगायदों डिब्रुगड़सो दामखायो नालाय ओमफ्राय मा बुंखो मेकानिकआ बुं बेखायनो रेडिअ बे गाज्रि जानो रोङा मोजाङै दं होनहरबाय डिब्रुगड़ानो बन्द'खा बेरायनो थांसै ओमफ्राय पाम्प होना लानोसै आरोना जों नै बेवहाय गार्डेननियावहाय थ' लोगोफोर माने पाम्प होना लानोसै जोङो ओमफ्राय बेरायनो थांसै आरोना अरुणाचल मोनहैगोन आरोना जोङो अरुणाचलावहाय मा मा दं माने नायनोसै आरोना लोगोफोर थांगासिनो दायो बा लामाया माबोरै नायलै नोंथांमोना नाय थांगासिनो आरो बेयावबो स्कुटिजों साथाम जाबनानै थांगासिनो आरोना नाहा रुमै बापरे बाप बर' गामि जानांगौमोनलै बेफोरो सब लोगोफोर नै जों मोनफैबाय आरोना अरुणाचलनि हाजो आरोना हा लोगोफोर मा दै नुदों नोंथांमोना नायदो जायगाखौ माबोरै नुयो ओरैबायदि बुंहां बुङालासे थानो हाया आं बेदि जायगायाव फैनानै मोजां मोनो आं मजा आया मोजां आरोना लोगोफोर स' आंनि माथोखौ खोनादोंना खोनायाखै लोगोफोर नोंथांमोना माने जायगाया ओरैबायदि मोजां मोनदों आं माने बे जायगायाव फैना आरोना बिराद थान्दा जायगाया वाव नायना ला बे दैया बिराद स्पिड बोहैलांदों आरोना मायाव बोहैलांदों बेखौ मिथिया आरोना अबाव थांदों बेखौ मिथियाना गोदान जायगाया तामान ओरैजाय माने आदामोना ना सारगासिनो आरोना नोंथांमोनखौ सोंगोन आरोना मा ना मोनदों ना मोनाखै ओरैजाय ना सारगासिनो आदामोना
माने मा जायगा माब्रै माने मा समालासे माने बे दैया थायो आरोना लोगोफोरखौ आं सोंनोसै मा मा सोंनो हायो आरोना आदा मोनखौ सोंनोसै ना मोनदों ना मोनाखै आरोना ना मोनदों ना आदा मोनाखै ना हनै अरुणाचलनि ना अरुणाचलनि ना हमगासिनो आरोना आदामोना हा warna satu nih ada wow mana naik deh nah mau ri naik deh ang tuh jogging di nan muak hah mana mau itu hah lokra jogging di nagi tuh karena naya nih yang dekainin kamu deh surana nih suka na naya suka na ilan nasi gubur gede kayak deh ilan maku oh arbona dong nggak beda oi sebenarnya kali ini Ơi, này đi Nam Muna này yo. Bé đi nơi đi Nam Muna na. Này. Mana yo? Dari mana? Isi Alda na na ya, này này. Isi Alda na ya, mari ba. Oh, dengar itu sih. Ya Adam na yo ha. Nak ke sargas na na. Dengar itu kang sih. Mau nih sih kampungane na itu mana mana Unasolni na nubi arna dini yang mana bidi nan pun muakin na logofor mana bung saya itu mungkin arna jadi ting mana bidi nak pun muakin yang kan mana sih malah orang berna Ngam na nubu nama bidi nak kental orang tapi kau benar na logofor nubu mana Deng orijai tangsi captain orijai wow जायगाया sabung apa mana arna खोनाया माने बाथ्राफोरखौ खोनाया दैया बिराद साउन्ड जादों नालाय ओंखायनो खोनाया आरोना बे माने सेमोन दैमा आरोना लोगोफोर सेमोन दैमा जे आदा मैथाया जे भिडिअ मोनसे एलबाम बानायदोंमोन ना बे जायगायावनो बानायदोंमोन आरोना सेमोन दैमानि बालागोरानाव अरुणाचल हाजो सेराव नै मेथाइ आरोना लोगोफोर माने आदा मैथाया माने ओरैजाय खाथिनिनो आरोना आदा मैथा मोननि गामियावनो जोङो दंफायो आरोना दिनै माने फैनानै माने बिराद मोजां मोनदों आरोना ओंखायनो माने बे जायगायाव फैबाय आरोना जों नायस्रानो माने मायाव बनायनाय एलबामखौ आरोना माने आरो आदालि आब' लिपिका मोननि गामियाबो बे गामियानो आरोना जों जा जायगायाव फैदो गामिनि मुङा जाबाय माबा आरोना नामखौनो बावगारबाय गामिनि नामा मानिकपुर आरोना आदा मैथा आरो लिपिका आब'नि न'नि गामि आरोना लोगोफोर माने बिराद मोजां आरोना जायगाया बे अरुणाचल जायगाया हनै लोगो सानै जोंनिया ओरैजाय मा खालामबाय थाखार ना बिराद माने साउन्ड जादों लोगोफोर माने खोनायानो बुंनायखौ बिराद लासै खोनादों मानोना माने साउन्ड बे दैया साउन्ड जादोंना ओंखायनो खोनाया आरोना नोंथांमोना माबोरै मोनदों बे जायगाखौ नायनानै नायसन मोजां मोनदों ना माबोरै मोनदों नोंथांमोना नाय माने जायगाया आंथ' ओरैबायदि मोजां मोनदों जायगाखौ नुनानै ना जोबोद समायना आरोना लोगोफोर नायनो ओरै थाजिम माने जायगाया आं बिराद गोजोनो माने बेबायदि जायगायाव फैनानै माने थानो थाखाय बिराद मोजां मोनो आरोना लोगोफोर नोंथांमोना माबोरै मोनो बेबायदि जायगायाव फैनो आरो जोंनिथिंबो दं अरुणाचला बाट माने बे सेमोन दैमा आरोना सेमेन दैमा माने ओरैजाय बहानिफ्राय बोहैबोदों बे दैमाया मोनथिया आरोना जिबाबो माने देखायबाय आरोना नोंथांमोननो लोगोफोर फैनानै माने एसे खस्थ' मस्थ' फैनानै माने देखायबाय आरो लामाया ओरैबायदि गाज्रि माने फैनाय लामाया ओरैबायदि गाज्रि माने बुंनो हाया माने स्कुटियाव जों साथाम फैदों आरोना माने ओरैबायदि खस्थ'जों फैनानै बे जायगायाव फैदों आरोना जोङो थ' आरो मा देखायनो हायो नोंथांमोननि गेजेराव आं देखायनो सानसै नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामबानो जाबाय आरोना लोगोफोरनो बेनिफ्राय थांसै आरोना जोङो बिराद माने मोनाबोबाय आरोना दायो जोंहा टाइम जों न'आव थांफिनगोन आरोना दिनै माने 9टा बाजियावहा जोंहा ट्रेन दं आरोना बेनिफ्राय सेमोनसापुरनिफ्राय डाइरेक्ट जोङो रांगापारायाव थांगोन आरो लोगोफोर